बे बदलपुर गामि दैमा लालि दैमा जिं जिं माने बदलपुर गामि बर' गामि दं आरोखि। दा माने गामियाव आं एसे बेरायनो थांदों आरोखि फुं समाव गोजां बोथोर सम। नैफोरो दैमा खुरखा जाना गोदानसो जायगाया लांदां फांदां। नैबेफोरो नलानि ओरै बाहेरनिया दैबाना बाला खोखांना हाग्रा रज'जोब्बाय आरोखि गोदान। नैबे दैमाया फिसा नुदों मेसें नालाय, आरो बै फारसेजों मानसि गैयिजों खोखांना हाग्रा रज'बाय। मानसि थानायखिसो होसोबोयो आरोखि गंगा बिमायाबो। आं दैमा जिं जिं माने आंनि लोगो सासेनि न'आव बेरायनो थांनो ओंखारबोदों। नैफोर गासैबो बर' गामि माने लेथेर फेथेर जाजोब्बाय आरोखि। बांसिनानो जायगाफोरा बिफां लाइफां गैयि जाबाय। लामाया गासैबो दैबाना बुखांनानै बाला जाजोबनाय, बाला खोजोब्बाय। गोजानथारानोलाय एसे दैबारिनि माने दैबाना जाग्रा जायगा नालाय, न'फोरा एसेबां मोजां गैया। माने दैमाजोंनो न' मोजां लुनो हाया आरोखि इखिनि मानसिफोरा। नै दा आं गेट मोनफैबाय बिसानि गेटखौ सफैबाय आरोखि। गोजां बोथोर सम बिसानि न'आव सफैबाय आङो। इसा मा मावना दं? अर सायनानै दं आरोखि। गोजां बोथोरनि फुं सम नालाय। आनै दङ, आं आनै जायो, आरो लोगोसे बिसा सोर दं गफुरनि आलासिनो। बिसोर सानैबो दुइ बियानि। गोजां बोथोर सम नालाय अर सायदों। आरो नै बिसानि न'निफ्राय ओंखारबोनानै लालि दैमायाव ना सारनायखौ नुफैबाय आरोखि आं। ना बोखांदों बेयाव। दा आरो आङो माने जोंहानि न'खौबो लालि दैमायानो लांनाय नालाय, दा माने नायनो थांगासिनो दं आरो जोंहानि न'आ न'थ' गैला, माने बिथाखौनो आङो नायनो फैदों आरोखि। गय बिफां फांनैसो दं, दैमाया लांजोबथाराखै। नायनो थांदोंखि आरो आं। रायजो थाबायग्रा लामायानो गैला। बारि सिं सिं एरखाव एरसि थाङो आरोखि लामायाबो। नैबेनो जोंहानि न'आव हाबलांग्रामोन आरोखि। दा लामाया गैला, बाला खोखांजोब्बाय दैमा लांना। गय बिफां फांनैसो दं, आरो सिला दङ,
आरो नैबे जोंहानि न'नि बिथाया दं आरोखि। न' बिथा दं, बारिया एसे दं। देग्लाय दैमायाव खुरखाबा लांनो हागौ बेखौबो। दैमा गराया नै खाथियावनो। लालि दैमा गासिबो खुरखाजोबनानै लांदां फांदां जालांजोब्बाय आरोखि। हाय फ्रेन्ड्स, आंनि भिडिअखौ जुदि नायना मोजां मोनो लाइक आरो शेयार खालामना हो, साबस्क्राइब खालामना हो। बाय, गोजोन्थों।